हाय गाइस, गुड मर्निं, गोजोन फुंबिलि आरो गोजोन समबार दिन। रायजो राजाफोर, नोंथांमोना मिथिखागौ टमी आरो मनीष सरगियारी बिथांमोननि सायावहाय गोबां दावराव दावसि जागासिनो दं। नोंथांमोनाथ' मिथिखायो नङा होमबा? नोंथांमोनानो कमेन्ट खालामो, नोंथांमोनानो शेयार खालामो आरो बिथांमोनखौ बेन खालामबाय। नोंथांमोना मिथिखाबाय खोमा ना? मानि थाखाय बेन खालामखो आंनो कमेन्ट खालामना होबानो जाबाय नोंथांमोना। आं मिथिनायाव माखासे दावराव दावसि जानाया माबा मोनसे लिक जादों, बे बाथ्राखौ आं मिथिनो मोन्दों, खोनानो मोन्दों। मा लिक जादों बेखौबो नोंथांमोना मिथिखाबाय। स' बोरै लिक जाखो आंथ' बेखौ मिथिला। माखासे स्क्रिनशट मोन्दों आङो जे माने चेटिं खालामनाय, जेनेबा लिक जादों गुगोल ड्राइभनिफ्राय मानिफ्राय, जायनि जाहोनाव बे माबाखौनो मोनखाबायना, मा होनोमोनलाय बेखौ, फिननायखौनो मोनखाबाय। बे रियेल मार्क, इट इज नट एडिटेड ना होमबा? बे एडिटेड नङा। अब्ला बड' साइन आर्टिस्ट एस'सिएशना डिसिसनखौथ' लानो गोनां जाथारगोन नङा होमबा? पाब्लिकआ डिमान्ड खालामदों जेला नङा होमबा? गुबुन फारसेथिं नायोब्ला गेमस्रि दैमारिनि सायाव आं माखासे बाथ्रा बुंनि। गेमस्रि दैमारिनि सायाव जों बुङोब्ला, गेमस्रि दैमारि बिथांखौ दासिमबो पाब्लिकफ्रा गोबाङानो मोजां मोनो। मानो होनोब्ला गसाइगावथिंबो बिथांखौ लिंहरदों। गोबां माने बेलेग जायगाफ्रावबो गोबां मानसिफ्रा बेखौ पाब्लिकफ्रानो दाबो मोजां मोनखायो, मिथिबायना? स' बेबायदिनो माने रायजो राजाफ्रा मनीष सरगियारी एबा टमीमोनखौ मोजां मोनगोन नामा? जेरै गेमस्रि दैमारिखौ मोजां मोनदों, बाट गेमस्रि दैमारिखौथ' बेन खालामबाय नङा होमबा? गेमस्रि दैमारिखौथ' बेन खालामनाय जाबाय। ओमफ्राय दा टमी आरो मनीष सरगियारी बिथांमोनखौ बेबायदिनो पाब्लिकआ मोजां मोनगोन नामा, बा मोजां मोनो नामा? स' नैबे मोनसे कुइसन जागोन आरोना। गेमस्रि दैमारिया फिल्म इन्डास्ट्रियाव फैफिनगोन नामा, बे मोनसे कुइसन नामा? फैफिननो हागौदां, बेबो मोनसे कुइसन नङा होमबा? बेखौ बड' साइन आर्टिस्ट एस'सिएशना लाफिनगोन नामा, नङा होमबा? मानो होनोब्ला सम गैया बेवहाय, जे बिथांमोननि मोनसे मेसेजआ बेवहाय, जेनेबा बेवहाय लिमिट गैया नङा होमबा? थाबनो बेखौ माने गनायफिननोबो हागौ, बेसेबांबा गोबावबो जानो हागौ नङा होमबा? बिथांमोननि सायावहाय, डिसकासननि सायावहाय। दा मनीष सरगियारी आरो टमीमोनखौ डाइरेक्टलि जाय मानसिफ्रा फिल्म माने BCAA जों लिंक थानाय एक्टर एक्ट्रिस, फावखुंग्रिफोर बिथांमोनहा जुदि बिथांनि बे प्रडाक्सनाव गायोब्ला, बिथांमोनहा मा BCAAनि मा नांगोन, फेस खालामनांगोन बिथांमोनहा एक्सन लागोन आरो बिनि सायावहाय। गोबां मोजां खामानि, जेनेबा बिथांमोना गावसिनि डिसिसनखौ लादों। बिथांमोना गावसोर जाय दायथ' नङा होमबा, जाय बिबानखौ बिथांमोना लानानै दङ, बे बिबाननि जिखिनि पावार बेखौ बिथांमोना मावदों। दा मोनसे कुइसना बेसो, BCAAआव जेब्ला लायो, ओमफ्राय बिनि गेजेराव बिथांमोना फिल्म, जेनेबा टमीजोंनो मनीषजोंनो फिल्म गाबाय थायो, बेथ' गानो मोनखायो खोमा ना? आं बेखौ सानाखै बेखौ गानो मोना, बेखौ गानो मोनो खोमा दां बिथांमोना, नङा होमबा? आं बेखौ सानो। बेलेगल'सो एक्टर एक्ट्रिस लानो नाङा, दा एक्टर एक्ट्रिस सानैबो माने टमीबो आरो मनीषबो जुदि माबा जादोंब्ला नङा होमबा, बेन जादोंब्ला, होमबा मनीषजों आरो टमीजोंनो गानो हागोन नङा होमबा गायोब्ला। खिन्थु गेमस्रियासो हारसिं जाना दं नङा होमबा? बेबायदि जाना दं मोनसे। रायजो राजाफोर, आं सानो जोंनि एक्टर एक्ट्रिसफ्रा गासिबोआनो क'क्राझारावनो माने रुम लानानै प्रडिउस खालामनो थाखाय बेफोरावनो जायगा बिराद मोजां बेफोराव दङ नङा होमबा? दा मोनसे खोथा बुङोब्ला, जेनेबा गुवाहाटियाव थानानैलाय बहाथो मोजां जायगा होननानै गुवाहाटिनिखौ खेबाखैना? बे अबेबा चिरां, अबेबा क'क्राझार, बेफोरावसो फैनानै खेबसोयो। अब्ला बेयाव थास्लायलाय नैबेयावहाय थानानै होफै, जायगाखौ एसे डेभेलप खालाम, नङा होमबा? आं सानो आरोना। एक्टर एक्ट्रिसआनो जा, माने सोरबा प्रडिउसारानो जा, सोरबा डाइरेक्टरानो जा, नङा होमबा? माबा मोनसे अफिस गिदिरानो जा, क'क्राझारावबोथ' जायगा दङ। क'क्राझारावबो खुंफैबानो जाबाय, बानायबानो जाबाय, जायगाखौ डेभेलप खालामनो थाखाय, नङा होमबा? गुवाहाटियाथ' गेदेरखा, नों थाबाबो थायाबाबो गेदेरानोखा, नङा होमबा? बाट नोंथाङा थायाब्ला जोंना क'क्राझारासो बेसेबां लस, बेसेबां खहा। मानो होनोब्ला नोंथांमोन थानायजोंसो, नोंथांमोननि लोब लोबजोंसो क'क्राझार
क'क्राझार टाउनाबो डेभेलप जागोन नङा होमबा नोंथांमोननि थानायजों लोब लोब थानायजोंसो क'क्राझार टाउना बे डेभेलप जानानै आरो जौगासिनबावगोन नङा होमबा स' बियो आरोना साननाया बे आंनि साननाय दै जेनेबा बयबो जुदि क'क्राझाराव थानो थानायमोनब्ला क'क्राझारा आरो डेभेलप जासिनबावगौमोन खिन्थु क'क्राझारावबो रुम भाराखौ खोनानाय मोननाय मथेब्ला बिराद बारा लायो गुवाहाटियाव बेसेबां लाबावा जाहैदों मिथिबायना खायसे बिराद ओरैबायदि रुम भारा लादों मिथिबायना स' बिनिखायनो बैसोर सुबुंनि थाखायबो माखासे सुबुंफ्रा माने ओइ गुवाहाटियावनो एसेबां खमावनो मोनो बेयाव बारा बेबायदि थांनो गोनां जादों होमब्ला रुम भारा होग्रानिबो माखासे खायसेनि दाय जायो नङा होमबा खायसे जाय मानसिफ्रा आं मैया सासे सुबुंजों लोगो मोनदों दै ओमफ्राय बे बुंबाय माने रुम भाराखौ मोनसे रुमावनो 12,000 नामा लादों जाहैदों फिसाथार आंनो खोन्थादों 12,000 मोनसे रुमावनो ओमफ्राय मोननै रुमजों 24,000 गोमोबाय आं आयु अबाव होनबाय देबरगावनो ओमफ्राय बबे खाथियाव नांबायनो हाग्रामा महिलारि खाथियावनो हाग्रामा महिलारि सारनि गामि खाथियाव जाहैदों बे रुम भाराया मिथिबायना मोनसे रुमावनो 12,000 नायदो क'क्राझार टाउनावनो जोङो जेनेबा सिंगल रुम लायोब्ला 3,500 खरि गोग्लैयो जुदि नोङो मोजां बुरजा रुम लायोबा आरोना मोननै गाहाम रुम लायोबा जेनेबा बै साइडथिं जे आं नुदों बबेबा आरोना बहाबा सोरबा लाजादोंब्ला आं बेखौ मिथिया बाट देबरगाव नों साननानै नायदो रुमखौबो नायबाय आं खिन्थु आं एक्सप'ज खालामथ'ला दायो बा साननानै नायदो ओरैबायदि आरोना स' रुमनि थाखायबो खायसे सुबुंफ्रा बिराद गोदाव सोराव जागासिनो दं मिथिबायना बिराद गोदाव सोराव होमबाबो माने आं रिकुवेस्ट खालामो गासिबो जोंनि जिखिनि दैदेनगिरिफोर खायसे गुवाहाटियाव थाहैनाय खायसे खामानि थाग्राफ्रा बिनिफ्राय ओरै थांग्राफ्रा मालाय थादों नङा होमबा एक्टर एक्ट्रिसफ्रा जोंना क'क्राझाराव थायोब्ला बेयावनो थानानै जुदि ग्रोम एक्टर एक्ट्रिसफोरनि ग्रोम जायगा बानायोब्ला खुब मोजां जागोन बे आं सानो आरोना थानो हायाब्लाथ' जायाब्लाथ' बे मोनसे खोथा माने माखासे फेसिलिटिसनि खोथा थायो नङा होमबा जुदि बिथांमोननि फेसिलिटिसखौ नुहुरोब्ला नायोब्ला जेनेबा बिथांमोना नुनाय बायदि मोनोब्ला क'क्राझारावनो अब्ला बिथांमोना थाफैनो हागोन नङा होमबा खम गासिबो थाफैयोब्ला खम मोजां जागोन नङा होमबा ओमफ्राय आं सानो मा डिफारेन्टआ मा जेनेबा जानाय लोंनाय थानाय बेल'सो नङा होमबा जानाय लोंनाय थानाय बेल'सो नङा होमबा स' ओरैनोथ' क'क्राझाराव थांनायानो जाखायो ओरैनोथ' माबायाव मा होनोमोनलाय गुवाहाटियाव थांखाफिननायानो जाखायो थांलाय फैलाय जाखायोआनो स' सामफ्रामबोथ' जानाय मुवा बेसादफोरखौ बायनांगौथ' बे नङाना स' नोंथांमोना बेयाव फैबानो आं सानो बै मुवा बेसादफ्रा अर्डार खालामबानो फैबाय थागोन बेवहाय होमबानो बायनाय जागोन मानाय जागोन नङा होमबा स' बायग्रा गैयैखायसो अर्डार फैया रावबो बाया ओंखायनो फैया स' फानग्राफ्राथ' प्रफिटल'सो नांगौ नङा होमबा फाननो मोनबानो जायो नङा होमबा दा जाय बेसादखौ नोंसोर नागिरो बे बेसादखौ जुदि रावबो नागिरग्रायानो गैया बेयावहाय अब्लासो बहा मोनगोन बेनो आरोना स' हायोब्ला क'क्राझार टाउनावनो थाफैनो नाजादो आरो डेभेलप खालामफैनो नाजादो बर' जायगाखौ ओमफ्राय आं बेखौनो सानो जोंनि बर' हारिनि गेजेराव माखासे सुबुंफ्रा क'क्राझार टाउनखौ गारनानै गुवाहाटियाव था होननानै बुंग्रा दङ गुवाहाटियाव था होननानै खिन्थु गुवाहाटियाव थायोब्ला जोंनि नैबे क'क्राझार टाउना बिसोर थानायमोनबा एसे माने जायगा मोजां जागौमोन सोरनिबा न'आव रुम भारा थानो गोनां जागौमोन नङा होमबा बे मानसिया डेभेलप जागौमोन आरो बिथांनि थाखायनो दिनै माबा मोनसे बेसाद बायनाय मानाय बे जागौमोन नङा होमबा आरो बेनि दारैनो जानाय लोंनाय बायनायनि थाखायनो दिनै क'क्राझारा डेभेलप जालायबावगौमोन नङा होमबा स' बेफोर आरोना आरो क'क्राझाराव एक्टर एक्ट्रिस थायोलै होननानै माखासे बेरायनायफ्राबो बिराद बारा जागौमोन नङा होमबा फैनायफ्रा बारा जागौमोन एकदमबारे ट्रेनजिटफ्रा बिराद बारा जागौमोन स' बेफोरबायदि आरोना रायजो राजाफोर स' आं आसा खालामो बिथांमोनहा क'क्राझार टाउनाव थाफैयो नङा होमबा थाफैनो हाबाथ' मोजांलैना एकदमबारे बरिया जागोन थाफैनो हायोब्लाथ' क'क्राझार टाउनाबो डेभेलप जालांगासिनो दंथ' लासैनो ओमफ्राय बेनो टमि आरो मनिष स्वर्गियारिमोननि जिखिनि थांखि बेन खालामनाय बेखौ नोंथांमोना मोजां मोना मोनाखै बेखौ नोंथांमोना बुंबानो जाबाय स' जय बर' हारिनि जय थेंक इउ स' माच भिडिअखौ नायनायनि थाखाय आसा खालामो नोंथांमोना दिनैनि मंगलबार दिनखौ मोजाङै बारग'हरगोन थेंक इउ स' माच